बेयो आंनि सौभाग्य होननानै बुंगोन आं आंनि बरादखौ मोजां होननानै बुंनानै लागोन आं बेयाव डाक्टारफ्रा बे एथ' मोजां अनुस्थानखौ बेखेवनो थाखाय आंखौ खावलायनानै लाबोदों इनभाइट खालामदों बेनि थाखाय डाक्टारफोरनो गिबियावनो आं धन्यबाद होबाय आरो जे डाक्टारफोर बिसोरो माने मोनसे इसोरिक खामानि मावदों भगबाननि माने बोर बियो बिथांमोना जे बे क्वालिफिकेसनखौ लानानै माने सार्भिस होदों बेबायदि हेन्डिकेप गथ'फोरखौ माने मोजां खालामनो थाखाय खामानि मावदों बे बिराद मोजां खामानि आं माने ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआव थानानै बेफोरबायदि गोबां गथ'फोर मोननानै जेबोथ' आंहा बुंनांगौ गैया इसोरा बिदिनो खालामदों होननानैसो सानदोंमोन खिन्थु इसोरा खालामैनि बाथ्राया आलादा खिन्थु इसोरा खालामदोंब्लाबो बेखौ जे माने डाक्टारफ्रा मोजां ट्रिटमेन्ट होनानै बिसोरखौ माने गोख्रों खालामनोबो हायो। थेंक इउ खुलुमबाय आं डक्टर मिजिं ब्रह्म कनसालटेन्ट फिजियोथेरापिस्ट बरमा बाक्सायाव जयो आङो पेरालाइसिस लाइफ केयार जोङो 5 बोसोर जाबाय बरमायाव माने अलरेडि खुलिखानाय स' जोंनि पेसेन्ट डिमान्ड क'क्राझार आरो जिमानबो गसाइगाव आरो वेस्ट बेंगल पेसेन्टफोरा डिमान्ड खालामबाय थानायखाय जों बेयाव खुलिनाय जाबाय स' उइथ गेस्ट प्रमिला रानि मेडामा आं लिंनायाव मेडामा नुजाफैदो इयाव एन्ड थेंक इउ भेरि माच मेडामखौ आङो एन्ड गासैबो जोंनियाव मर देन 100+ पेसेन्ट दङ जोंनि बरमायाव बाक्सायाव आरो जोंनि मेइन मटिभआनो जाबाय कि डिसेबिलिटिस सानाय सुनाय जाय गथ'फोरा जोनोमनिफ्राय थाबायनो हाया बेखौ जोङो माने इमप्रुभमेन्ट लाबोनो जायो आरो इनक्लुडिं स्ट्रक पेसेन्टफोर खालि गथ'ल' नङा पेरालाइसिस जिमान स्ट्रक पेरालाइसिस बेफोरखौबो जों इमप्रुभमेन्ट खालामनाय जायो स' जोंनि टीमा जों मेइनलि जों फिजियोथेरापिस्ट थ' फिजिकेलि माबोरै जोङो पेसेन्टखौ फाहामो इनक्लुडिं विथ मडेलिटिस माने मेसिन इउज खालामनानै थिग दं थ' जोंनियाव माने मेडिसिन इउज जाया थिग दं स' मेडिसिन अनलि मेडिसिन डक्टरफोरा थ' जिमान जोंनियाव डक्टर स्टाफ दङ दे आर फिजियोथेरापिस्ट स' फिजिकेलि जों फाहामनाय जायो थ' स्ट्रक पेसेन्ट ओमफ्राय स्पर्ट्स इन्जुरि जायो बेफोरखौ जों फाहामनाय जायो आइसिइउफोराव सब जिमान बे माने पेरालाइसिस पेसेन्ट दङ स्ट्रक गोग्लैनायनि उनावबाबो जों फिजिअ'आनो खालामो खालि स्ट्रकजों नों आइसिइउ गोग्लैना दं बेल' नङा बेनि उनाव जोंनि फिजिकेल थेरापि नांगौ जायो थ' जोङो बे थाबायहोनाय सासे पेसेन्टआ अगर स्ट्रक जाना गोग्लैबा बिनि उनाव बे माबोरै थाबायनो खालि मेडिसिन जाबाल' थाबाया फिजिकेल एक्टिभिटि जों खालामहोनानैसो बेखौ इमप्रुभमेन्ट लाबोनाय जायो ब्रेनाव डेमेज जाबा दा गथ'फोरा जाय अक्सिजेन मोना उनाव जोनोम टाइमाव गथ'आ गाबा होमबा ब्रेनाव डेमेज जायो ब्रेनाव डेमेज जाबाथाय अक्सिजेन मोनैया नालाय बे ब्रेनाव कन्ट्रल खालामो गासैबो मटर फांसनफोरखौ थ' बे मटर फांसनफोरा माने इन्जुरि जानायनि थाखाय आखाइफोरा गोरा माने स्टिफनेस बोरै जायो ओमफ्राय थाबायनाया मोजां जाया जायो थ' जों फिजिकेलि बेखौ फाहामनाय जायो आरो जोङो मर देन 5 इयार्सआव जोंनि पिएलसिआ दाख्लैसो सेलिब्रेसन खालामबाय 5 इयार्सआव मर देन 100+ पेसेन्ट गथ'फोरखौल' होनदो दै जाय गथ'फोरा थाबायना थांबाय जाय गथ'आ जिरायनो हायामोन दा जिरायगासिनो जाय गथ'आ गोदोना सिदा लाखिनो हायामोन दा सिदा लाखिसो जाय गथ'फोरा थाबायनो हाया दा थाबायदों मर देन आं होनोबा 15 to 20 पेसेन्ट गथ'आ स्कुलाव थांबाय जायनि ब्रेना थिग दं खिन्थु माने थाबायनो हायामोन खिन्थु दा थाबायनानै गथ'फोरा थांबाय मर देन 20+ पेसेन्ट आं ओरैनो डाटाखौ उल्था फुल्था बुङाखै 20+ पेसेन्ट गथ'फोरा स्कुलाव थांबाय आरो जोंनि पिएलसिनिफ्राय पेरालाइसिस लाइफ केयाराव स' वी आर ट्राइं कि जिमान जों नर्थ इस्टआव कभार खालामनो ओमफ्राय जोंनि अरुणाचलनिफ्रायबो जोंहा माने हेल्थ मिनिस्टाराबो दाख्लै जोंखौ फन हरदोंमोन बेनि थाखायबो बेयावबो अरुणाचलावबो जों फिउचारखौ सानदों आरो कि बेयावबो खुलिहैनो जोंनिफ्राय थिग दं टिमाव ओमफ्राय दा आंनि अरुणाचलनि पेसेन्टबो दङ इयाव मेरलासो खिन्थु आरो बहुत बरमायावबो जोंनियाव मर देन 70+ पेसेन्ट दङ जिथु रेजिस्टार्ड बेफोर जोंनियाव रेगुलार ट्रिटमेन्ट जाबाय थायो दा खोन्थाया आं स्ट्रक पेसेन्ट इनक्लुडिं गथ'ल' नङा बिनि उनाव सानाय सुनाय आर्थराइटिस जाबाय सिंस्रि सानाय गोदोना सार्भाइकेल स्पन्डलाइटिस जिखुनु सानाय सुनाय बे गासैबो पेसेन्टफोरखौबो जों नायनाय जायो अके स्पर्ट्स इन्जुरि जाबाय बैसो बुरिफोराबो जाय बुंनायफोराबो सानाय सुनाय पेरालाइसिस स्ट्रक पेरालाइसिस स्पाइनाल कर्ड इन्जुरि जाय एक्सिडेन्टेल इन्जुरि जाना स्पाइनाल जायो गासैखौबो जों फाहामथाय खालामो माने पेसेन्टखौ रिकभारि लानो थाखाय एज ए फिजियोथेरापि जों खालामो एडमिसना माने बेयाव ओरैबायदि फार्स्ट अफ अल थ' माने ओरैबायदि साप'ज पेइन मेनेजमेन्ट सोरनियाबा सानाय दङबा सानाय सुनाय केसाव बेयाव डिफारेन्ट थायो जोंनिया मडेलिटिसा बेलेग बेलेग थायोना पेइन मेनेजमेन्टनिसो थ' बेयाव किमान साप'ज नोंनिया फारसे आन्थु सादोबा
आरो इनि उनाव सोरनियाबा फारनै आन्थु जायो सोरनियाबा बेखिबो सानाय दं माल्टिपल जइन्ट पेनाव इनि चार्जेसआबो बेलेग जालाङो बुस्थुआ थिग दं आरो एडमिसन प्रसिडार जेबो नङा जोंनियाव जिमानबो स्टाफ दङ एसेसमेन्ट लानानै फार्स्टआव रेजिस्ट्रेसन खालामनानै बेनि उनाव एसेसमेन्ट लागोन डक्टरजों लानानै ओमफ्राय किसुमान कमप्लिकेसन दङबा आंजों रायज्लायहरो पेसेन्टफोरनो गावनि जिमान जोंनि स्टाफ दङ कमिउनिकेट खालामनानै ओमफ्राय ट्रिटमेन्टखौ प्रसिडिउर खालामनाय जायो क'क्राझार जितु ओनसोलनि क'क्राझार ओनसोल जितु बेबायदि बेराम गोनां न'खरफोरखौ नोंथाङा मा खालामनो सानो बिथांमोनखौ माबायदि आसा खालामो माने मेनलि आं क'क्राझाराव खुलिनाय जाबाय जास्ट बिकज अफ माइ क'क्राझार पेसेन्ट नियर बाइ गसाइगाव क'क्राझार दतमा मेरला पेसेन्ट दं बेयाव दङ जिमान नुदों बेफोर सब गोदान पेसेन्ट गोजा उनाव जिमान दङ दा आंनिफ्राय 6-7 जन पेसेन्ट बरमानिफ्राय फैनाय नायनो होननानै क'क्राझारा माबायदि इसोर नुफेराखै अरुणाचलनि मानसिफोरा क'क्राझार नायनो लुगैनानै थ' इसोरखौबो लिंबाय फैदो खिन्थु क'क्राझारनि पेसेन्ट इसोर बहुत एक्सपेक्ट खालामना दों सार माला खुलिगोन आं मर देन 8 months सिगां बुंखादोंमोन कि आं खुलिगोन होननानै खिन्थु एसे खामानि बेस्थ' जानायखाय दिनै खुलिथारबाय थ' इन'ग्रेसनाव मेमखौबो लिंबाय नालाय थ' पेसेन्टफोरा बहुत एक्सपेक्टेसन खालामो आंखौ थ' बेनि हिसाबाव आरो क'क्राझारनि 2-3 पेसेन्ट आं थाबायहोबाय दा बे जे गाख्रबबाय दं गथ' बेबो थाबायबाय धोरोम सार दादि आं लांदों आरो बहुदता दं कारिगावनिबो पेसेन्ट दं बेबो थाबायबाय खिन्थु दिनै फैनो हायाखै लकेसना जाबाय बे कदमतला ओमफ्राय बाप्टिस्ट चार्च बे दोङो हाइवेआव बेनि अपोजिट बाइलेन अक्सिलियाम इंलिश स्कुलनि खाथियाव